थांगासिनो मा होनो बेसर फेरेरनो लांगासिनो जोङो इनिफ्राय उनाव बेसर फेरेरनायनि सिगां मा होनो मादै लानाव हाबग्रोगोन आरो जोंना ओमफ्राय नानि फिसाखौ आं नुयिया मार गोबाव जाबायमोन नालाय दा नानि फिसाखौ नायलांगोन आरो ना आं दा दंफैयो मादै लाङानाव ओमफ्राय नै गथ'खौ मार गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदां मा नाम नोंना खोथानाय देनाय मा नाम खोथानाय देनाय इजों नायनो नायनाय मा नाम साया ओमफ्राय मा बादिया मा बे खोन्थानाय खोन्था सायारिना ओमफ्राय आंबो बादिखौ जा गोसोआव गैया गथ'आ जि गेदेर जाबाय उन्दै टिक्लु क्लुआवनो लोगो मोननायमोन आं नै खेबसे नायनाय दे लाजिबाय लाजिद' आंखौ लाजिद' खेबसे मिनिबाय हाथायखौ नायनि हाथायखौ नोंखौ खिथिनाय खेबसे ओरैखौनो खिथाय देनाय खिथिनाय सानैखौ आबै फैगोन ना फैयाखै सायरिनाय आगोल आं उन्दैयाव बामनो मोननायाव इखिनि टाइमावमोन आरोना ओमफ्राय दा एसे गेदेर देरखौराव खेबसे खिथिबावनि आं दा सिख्ला जाबाय गथ'आनो ना सिख्ला जाबाय ना नों स्कुल थांगोन थाङाखै थाङाखै थांगोन थाङा एसे खाथि स्कुल थांनानै थाङा नोङो ओमफ्राय सायालिना लाङानि बिबार बागानफोरानो मालाय जि आराम साजायना दोनदो इसा ओमफ्राय जि हिटनिबो बारदो ओमफ्राय खायसे खायसे बारथ'वाखै आरोना ओमफ्राय खायसे खायसे माने फुलिया दासो गोरलै लाइखौ मासे मोजां होना दिसा बेयाव लाफा ओमफ्राय खिजा पियास ओरै इयो पियास ओमफ्राय दुन्दिया ओमफ्राय इयो मटर कबि इयो अलकबि ना फुलकबिबा सायालिनाया जाबालाय डेट मारिनो हालायनाय जाबाय सायालिना मानो सेन्देल गानाखै मानो सेन्देल गानाखै सेन्देल गैया बापाया बायना लाङाखै नोंनाव ए ओमफ्राय साइकेलखौ सलायनो गोनां आंखौ साइकेलखौ सलायनो सिगां दे सलायनांगोन ना हो ओइ सलायनांगोन ना मा खोन्थाया साइकेलखौ सलायनोसै खोमा आं पेन्सिलसो मेहेन्दिखौ नायनि दे नुयो इयो ए पेन अ नों मेहेन्दी फोनगोन ना फोना हो नों फुजा नायनानै नायदो बेयाव नायनाय मा बायनाय नायनि मा बायदोंमोन थनाय नायनि बेयाव नायनि दोननाय फुजायाव नों खिनिखौ बायजोबनाय हो गासिबो बुजायनासो नालाय आं लांनि खोमा नोंखौ हरनारा हरा मा खालामगोन नोंखौलाय गेलेगन दे दायो सा लोंगोनहाय आं इयाव दे सा लोंगोन आं इयाव लाजिलायदों आंखौ थौजानो थांनि आन' आन्थाय दोनफैगोन ना नों गाननाय दोननाय नोंखौ नायग्रोनि खेबसे मायदिनि दे आंबो गानगोन बा सायालिना सोरलैलाय माथो सिनायला आं मानसिखौनो मेगना सिदा जायाखै आं सिदा खालाम औ जाबाय दे एबारसो बहा दा नायो सोरनिसय बापाया नों दाखालि मिथाइ लाबोनाय ना लाबोदो लाबोनाय गस्लालाय गस्ला लाबासियो ए गस्ला दंखायो सोर बांसिन बायो गस्लाखौ माया बांसिन बायोना बापाया नों दा गाननायखौ सोर बायनाय नों दा गाननाय गस्लाखौ सोर बायनाय माया उन्दैयाव बायदोंमोन ओमफ्राय दाबो दङ मोजाङानो बोरायाखै दे गोदान नुदो बेखौ सोनामोन सोफ्लांबाय आं नों अबे रुमाव थायो नोङो अबे मोनसेयाव थायो नोङो बेयाव थायो नोङो बेयाव सोर उन्दुयो आब' ओइलाय सोरनि इयो सोरनि इबो नोंनि नोंजों समानथार सं जाना थांथौ न' आलासियानो थांगोन जानाव थांफेरबाय बे गोबावानो जाबाय बा गस्लाया सोरनियो माया थांगोन मादै सालिनाया मा होनदों खोथानांगौ
सालिनाया थ' जोंनाव थांनि होनदोंमोन आङो थाङा माया थांफेराखै नों जाना लाव सा लोंनोसै सालिना सा लोंना लोङा मा लाजिबाय थायो थ' जानो थांनि जाना थांलाया नेयो बायला सोर नेयो दिसुना हो सोर बायनाय सोर बायनाय सोर बायनाय एबारहाय मादैलानिफ्राय फैनानै जोङो ओमफ्राय बेसर फेरेदनाय जायगायाव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय बेसरखौ फेरेदना दोननो होदोंमोन ओमफ्राय मालायनि फेरेदना दोनाखै नालाय ओमफ्राय जों दा दसे नेनांबाय आरो थुला गोजानि आङो हेलमेटखौनो खुलायाखै आरोना माने माइबो सौदोंमोन नालाय इनिफ्राय थुला जादोंमोन नालाय बबे थावालाय ओइ ज'खा गिदिर सरायो नामा थुला माइ सौनायाव बांसिन थुला जाबाय जोंहानि थाव फैबाय नैबे जोङो जोंहानि हालदैया ओमफ्राय नै गिदिं ओंखारबाय 250 जायोमोन ओमफ्राय 200 250ल' जाबाय नै 200 500 मोन ओमफ्राय दा 200 250आनो गोमाबाय माबोरै गोमाखो मिथियानो आरो मेसिनाव हाबसोना थाबाय खोमा नै ओमफ्राय थावखौ लाबथ'वाखै थावाखै भइसखौ खोनागोना खोनायाखै मिथिला आरो